नांगौआ मा जाखो हा एमाव राजा सोर बेलाय सिनायनाय मोनदों सोर जाखो बेलाय आंसोलाय आफा दावखा राजा ओइला जामाइला मानो दखना गानदों नों आं दखना गाननानै मोजां मोनो आफा दखनाया हिनजावफोरनिसो नोंलाय हौवा जानानै मानो दखना गाननांगौ जाखो दावखा बेथा आफा आं उन्दैनिफ्रायनो हिनजावनि ड्रेस गाननानै मोजां मोनो नाथाय नोंसोरसो आंखौ नोजोर होआ आं लिपस्टिकबो फुननो लुगैयो आसानबो गाननो लुगैयो आरो आं दखना गाननानै बारसलाबायनोबो गोसो जायो मालानिफ्राय बेफोरबायदि बेरामा सोमजिखो नोंनावलाय दावखा बेथा मालानिफ्राय बेफोरबायदि हिनजावनि आखल लानो लुगैग्रा जाखो नोंलाय मा नोंबो मिथियोमोन नामा आरो मिथिनानै मानो खोन्थायाखैमोन आंनो मुलिखौ सोनानै लागासिनो दङ आं आफा चला मोनसे होनबा मोनसे खोनानाय बे दावखा बेथा हिनजावनि दखना गाननानै रिल्स बानायनायखौ बेसेबां दिननिफ्राय मिथिनाय नोंलाय आफा आंबो दिनैसो नुदों आरो आं नुनानै बादावदों ओइ बेटा खोनाबायना दखना गाननानै रिल्स बानायनायखौ ज्राब गार मिथिबाय नांगौबा लंपेन्ट गाननानै गामसा गाननानै रिल्स बानाय मिथिबायना आफा आंनि गोसोआ दखना गाननानै बानायनोसो मोजां मोनो आरो गावनि गोसोआ माखौ थिनो बेखौसो मावनांगौनो होमबाबो दखना गाननानै रिल्स बानायनाङा नों दां दखनाया खुबैथां आंनि माथाखौ जाजोबसिगोन फिसालाफोरा जाजोबमारसिगोन आरो अफ्रि रानियाबो आंनि माथाखौ जाहां जानो नागिरगासिनो मा जाबावनांगौ जाखोब्रा मा खालामबावनांगौ जाखो फिसाफोरखौ लानानै बेसोरा बिफाया आदा फाग्ला जालायबायलै मोगथांनि रानि जानानै गोदै बुरखाय हरनायसै आं जाहाथे गोसोफोरा एसे मोजां थानायनि आरो दावखा राजायाबो बिदिसो होमबा सेन सिख्लासो जाहैबाय होमबा दावखा राजायाबो हिनजाव जानासो मोजां मोनो माथो मानसियालाय मानो होनोबा दानि जुगाव सिख्लाफोरा हौवाफोरजों नायजाफेरला नालाय आंखौ नुनानैनो मेगन साथोंसै आरो हारसिंनो मा सानबाय थाखो फिसा थौदो थांनोसै हौवा गोदानखौ नायहैनो आयै हौवा गोदानखौ बेवहायनो लाबोनो हायोमोन ना नों मानोथो रेस्टुरेन्टाव थांलायनांगौ जाखो रे जायगाबो नायथाव बेरायथाव होननानै रेस्टुरेन्टाव थांनो नागिरदों आरो गोदान मुगानि हिनजाव नायलायनाय हौवा नायलायनाय नालाय एसे गोदान मुगानि आदब खायदा बाहायनो नागिरदों आरो थौदो थांनोसै जाबायब्ला जाबायथ' आरो दे आफा बोराइ बाथौ हौवा गोदाना साइज जाथों दे बमरो फिसा बिदि नायख्लांना थाबाय थानायसै दा हिनजाव गोदान लागोआ फैबा मोजां रायलायबानो जाबाय माबायदि खाफाल जाखो आंनालाय हिनजावजों नायजालायनाय इसेबां गोलैसोनाय जाबाय नां रावखौबो गोसो थोनोबो रोंला रावजोंबो गोसो थोजाला साख्रिबो गैया बाख्रिबो गैया हिनजावजों नायजालायनायसो जाथारनोसै होमबा आङो देनां जमराजे सोंबा मा होननानै खोन्थाबावहैनांगौ जाखो आंलाय सासेबो हिनजावजों गोसो थोजायासै नोङो होननानै जमराजे सोंबा मा फिननाय होनांगौ जाखो आंलाय बमरो फिसा हाब बेमारिथां माथां मा जाबाय थाखो आं बुंखाबाय दै फां फुङा सलिया आंनो बिहामजो नांगौ माने नांगौ बिहामजोनि आखाइनि ओंखाम ओंख्रि संनाय जानो लुगैनाया हाथारला आंहा जुदि आं गाबोन समफोरनो थैलाङो अब्ला मा जानांगौ जाखो बेनिखायनो हाबा खालामथारदो बमरो फिसा जाबायलै बांद्राय बुंबाय थानांला ओरैनोबा लाजिदोंसो आंहा सोर हिनजावा आंखौ नायफैगोन होननानै आरो न'आवनो लिंहरनो हागौमोन आरो नोंहानो हिनजावजों नायजानो लाजियो होनबाय नालाय हटेलावनो हिनजाव नायनो नागिरबाय आरो जेरैबो जारला नामा आं हले जेबो मिन्थिया हिनजाव लाथारनांगौ नोङो बे मासावनो आरो मानसिफ्रा सफैसिगोन बियो बिदि जानानै थाबाय थानाङा खोनाबाय आरो बिहामजो जागोनखौ नाङा होनखाथारनाङा होमबालाय मानोथो नायनो लिंहरबावखो डाइरेक्ट हाबाखौनो खालामना होमोन ना अब्लाबो हाबानि सिगां खेबसे रायलायनानै लादो होननानै नायहोनो नागिरदों आरोहाय नोंखौ मा जाखोसै बेलाय बेथ' माथो साख्रिनि खोथासो जाबाय आरो साख्रिया फिक्स जाखाबायनो दा रायजोफोरनो दिन्थिनांगौ होननानैसो इन्टारभिउ लाफानाय बायदिसो जाबाय माथो दोन नोंनि बे डायलगखौ खोनासं आं हनै मोनफैबाय बिसोरबो मा जाबावनांगौ जाखोब्रा हिनजाव नायजालायनाय हनै मोनफैबाय बानानै ला मोनफैबाय दे जिराय
बेसेथो गोबाव जाखो? गैया जोंबो बारा गोबाव जाखायाखै दासो मोनफैदों। खोथाखौ गोबाव खालामालासे गावजों गाव रायलायनो होनोसै नामा? ओमफ्राय बे बमब्रमायालाय मानो फैदों बेवहायलाय? दाउसो देलाय। ओइ नोंलाय मा मोनफैदों बेवहायलाय? होमबाला आंनावसो सोंबाय आरो आंबो नोंनाव सोंगोन नोंलाय मा मोनफैदों बेवहायलाय? आं बिराद टेनसनाव दङलै। आंनाव जेबो दासों। सेसलै दाउसो देलाया मिथिनांगौब्ला गामि गामि थांनानै बमब्रआ हिनजावजों नायजादों होननासो खोन्थाहैथारगोनलै बे। सुवादा मानो फैदों बेवहाय? बाथामिस मानो फैनांगौ नोंलाय बेवहायलाय? दाउसो देलाय बिदि बुंनाङा। बे बमब्र थब्राखौसो बुंदों दा। बेलाय मा खालामनो फैदों जोंनि इम्परटेन्ट दिनावलाय? ओइ दाउसो देलाय नों बेवहाय फैनानै बिराद जारला खालामबायलै। नोंनि इम्परटेन्ट दिन ना मा? जायखिजाया बेनिफ्राय थाब थां। ओइ फाग्ला मानो थांनांगौ जाखो? जों नोंसोर सानैखौसो नायहोनो लिंना लाबोदों। आया दाउस्रि देलायखौसो नायनो लाबोदों। सेसलै। आया बाला मा जाखोसै? ना मिरगि बेमारफोरसो दङ? गैया आंनि फिसा हौवानाव जेबो बेमार गैया। मालाबाफोर माबा मोनसे हरखाब नुब्रबबा बेफोरबायदिनो बिहुस जायो बियो। ओमफ्राय दाउस्रि देलायखौ गावनि जानो गोनां हिनजाव साननानैनो बिहुस जाबाय बियो। दसे थाना गावनो मोजां जाफिनगोन सिन्था खालामनाङा। हौवा गोदाना बेसो आरो बमब्रआसो। आंहा बेखौनो इसेबां खुसि जादों बाल्ला। मालाबाबो सिनाखि हौवाजों नायजानो मोननाय नंला नामा आंलाय? सैमा खिलानाय खाफालानि। ओमफ्राय आइयै आंनि हौवा गोदाना बेसो आरो? हा माथो बेनो नोंनि हौवा गोदाना? आं फसायासै मा? हा फसाया होनबा बोरै जानांगौ जाखो फिसा? नोंखौनो बिहामजो लाबोथारनोसै आं। नोंबो आग्लाय गारनायसो नालाय नोंखौ रावबो लांलाना। आंनि फिसा हौवाया लाबोआबा सोर लांबावगोन नोंखौलाय? आयो बाला माबायदि जावदों आंखौ? ओइ थङालि नोंखौ जावाखै। नोंखौलाय सोर लांबावनांगौ जाखो? बोराय हौवाजों थांफ्राम मालाय। माथो जाखो? बोराय हौवाजों थांफ्राम मालाय। सिख्लाफोरा मालाय खोब मोजां दजन बिजन हौवा लानानै गिदिङो खायफा खायफाया। आरो आंलाय बोराय हौवाजोंसो थांफ्रामदों दा। बेबो आं खुदुम जाबावाखै। बेखौनो नोंसोर आंखौ बिराद पाप खामानि मावदों सानदों आरो। बयनावबो मोनसे ना मोनसे गाज्रि जाथाय जाखायो दे। बेखौ सानबाय थाना मा लाब? नोंनि फिसालायाबो इसेबां गाज्रि नङा दे। बिराद मोजांसो। बेनिखायनो नोंखौ बिहामजो महरै गनायबाय आं। नोंसासो मा सानो? जेबो सानाखैहाय बिनि खोथाखौनो मानियो नामा? हंख्रब हंसिबाबो हाबा हरथारगोन आं। एबाराव हाबा जाया होनबा गथारा बियो। दे जेबो नङा हाबाखौ खालामना होथारनोसै। मा होनखो? हाबा खालामना होथारनोसै? हा माथो बेबाराव हाबा जाया होनबा गथाराहाय। आं बुंखाबाय दा आंनि गोथै सह'खौसो नुगोन नों। बेथ' थिगानो नाथाय आं दाउस्रि देलायखौ हाबा खालामनो हायालै। बेखौ आं मिथिया। हाबा खालामथारनांगौ। बाथामिस नोंजोंबो हाबा जानो आङो गाबाखै मिथिबाय। नों बायदि मानसिखौ आङो लोगो साननानै मा एसे मोजां रायलायफ्लाखो? आंनिसो उन उन खारबोबाय आरो। ओइ नोंनि उन उन खारबोआखै मिथिबाय। नोंसो आंनि उन उन खारो। नोंसो जायखौनो मेखौनो फसायो। आंथ' नोंखौ मालाबाबो फसायफेराखै। बाथामिस आंखौ फसायनो थाखायबो गोहो नांगौ मिथिबाय। जानला मोनला हौवाफ्रा आंखौ फसायनो हाया। थै साला। बाला दानिफ्रायनो हौवा हिनजाव बायदि नांलायखाबाय। बेनिखायनोथ' फैगौ सप्तायावनो सानैजोंनो हाबा होनोसै। आं जाया मा? आंबो जाया। जाया होनबा गवा आं थैगोन नों हाबा जायाबा। दाउस्रि देलाय नोंबो हाबा जाया होननानै बुंब्ला आंबो थैगोन। माहाय मानसिफोरनो सारादु जाहोनो इसेबां गोसो जाथारदों आरो। जों जेबो मिथिया जोंनो फिसौ नांथारगौ। बेनिखायनो थाबैनो हाबा होनोसै। आरो माबार खोथाफोरा रायलायनोबा रायलाय। दसे बैथिं बेरायहैनि। आं रायलाया। होमबालाय हाबाखौ नैबे मासनि लास्टावनो लानोसै। आं हाबा जाया। बिजों हाबा जानांगौबा आंनि गन्थंआनो थबस्र'। होमबालाय मन्दिरावनो फिसा सा होनोसै आरो। साफा सानै मानसिफोरखौ लिंनानै जाहोनोसै। रायजोफोरखौ एसे मान होनानै बुजायनोसै। आंलाय गाजा गोमजासो हाबा जानो लुगैदोंमोनहाय मा। बेफोरबायदिखौ बायो आं। नोंसोर सानैनि खोथाखौ खोनासङा जों। जोंहा जोंनि गोसो बायदियै मावगोन। आरो नोंसोर सानैया हाबा जाया होननानै बहाबा खारबा गवा। देनां थैबा मोदाय जानानैब्लाबो सान्थि थानो होआ नोंसोरखौ। खोनाबाय? आं माबा मोनसे जाग्रा बिहरनि। आरो नोंसोर सानैनि गोसोआ सोलायनो मोना। सोलायनो होनबाखि हाबावगोन। बिमा बुरै सानैनि खोथाखौ लाखिनो हायाबा मा बालि फिसा बिसोरलाय। हाया एसेबां देरहोबाय बिसोरखौ। सा ससेयाव हिनजाव नायनानै होनांगौ जाहैबाय। हौवा नायनानै होनांगौ जाहैबाय बिसोरनो। गोसो थोनायफोरजोंबो लांजाया माथो लासिंसिंनो। आरो जोंनि खोथाखौ मानियाबा गबावबाय बिसोरो। मानियो सानैजों हमख्रब हमसिबाबो हाबा होथारगोन बिसोरखौ। गैलालै रायजोफोर मा जाबावनांगौ जाखो आंलाय। दे रायजोफोर भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक होदो। मोजां नुवाखैबा होनाङा। आरो बे चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामलां।
आइजोंलारि बेखौनो बरिं होनबाय आरो नों माथो नोंलाय रिल्स बानायनोबालाय दुब्लियाव फैयो माइ गायनाय समाव माइ हानाय समाव दालाय मानो बरिं होनखो नोंलाय एसेबां सान्दुं गोसायाव सान्दुं गोसा होननानै बुंदों नों अब्ला सानना नायलाय बे सान्दुंआवनो आबादारिफोरा बेसेबां खस्थ' मावनानै जायो माथि नोंबो सानसे बे आबादखौनो मावनांगोन दाथ' नों न'आव थादों होननानै मावाखै गुबुनाव मालाबाबो थाङोब्ला मालाबा समा थिनोब्ला नों गावबो ओंखारनांगोन दुब्लियाव आयै मासे बरिं नोंलाय गोदोनि बिमाफोर बायदि मानो बुङा नोङो मडार्न बिमासो दा नोंलाय जुगा जेसेबां मडार्न जाया मानो जों बे माइखौनो मावनानै जाखानांगोन जेसेबांनो मडार्न जाया मानो जोंनि उदैखौ सुफुंखानांगोन जों उदैखौ सुफुंनो थाखाय जोंनो माइ माइरंनि जोबोद गोनांथि बेनिखायनो बे माइ माइरंखौ जेब्लाबो सनमान होनांगौ बेनिखायनो नोंखौ आं लानानै फैदों नोंथ' मालाबाबो दुब्लियाव ओंखारानो आं बायो गोसोम जायो सान्दुं नायनो हाया बेनिखायनो सानग्लास गानदों आं नोंबो सान्दुंखौ गियोबा बयबो सान्दुंखौ गियोबा सोर गायगोन फुगोन आरो जों बोरै थांनानै थानो हागोन दे बेनिखायनो आबादनि सोमोन्दै मिथिनायाबो मोजां आरो मान होनोबो सोलोंनांगौ जाय बेसादखौ जों जानानै थांनानै थायो बेखौ जों मानखौनो होनो रोंला नांगौ समावल' ओंखाम ओंख्रि नङा होमबा बेनिखायनो नों बेखौ साननायखौ गारनानै आबादनि फारसे मोजां रिसार्च खालामदो हायोबा नोङो आबादारि कलेजावसो थांदो आंथ' नोंखौ एग्रिकालचार कलेजावसो फरायजानो लुगैबाय नों मा सानो बे नोंनि सायावसै आं बांद्राय जेबो फरायनो गोसो जाया आं एक्ट्रेससो जानो गोसो जायो हा नंगौ नामा एक्ट्रेससो जानो गोसो जाबाय होनबा नों मानि एक्ट्रेस जानांगौ जाखो एक्ट्रेस जानाय मानसिफोरखौ मान होनो नागिरा मानसिफोरा सायावल' गोदै नाथाय सिंजों मानसिफोरा बायदिसिना बुङो आंनि फिसानि सोमोन्दै सोरबा गाज्रि बुङोब्ला बोरै सहायनो हानो दे बेनिखायनो बेलेग खामानिखौ मावदो नामा एक्ट्रेस जानांला दे नों मासे बरिं आं एक्ट्रेसखौनो जागोन नों जि होना होनबाय था आं मालायनि होननायखौ बाजाया बिदिबाथ' मोजां खोनाबायना मानसिफोरनि नोजोराव गोग्लैयोबा नोंखौ गाज्रि बुंग्राबो थागोन बेखौ सहायनो हानाय गुनबो थानांगोन मिन्थिबाय आइजोंलारि आइयै मिन्थिबाय आं थांनोसै दे न'आव थांदो आं दसे बेवहायनो थानोसै आइजोंलारि आं नोंनो बोरै फोरमायनो दे बे नुनाय दुब्लिया साननैसोनि उनावनो गैया जासिगोन नोंनि बेमारनि थाखायनो अमा राजानिफ्राय हावलादारनि फैसाखौ बे हाखौ फाननानैनो सुख'नांसिगोन बे खोथाखौ नोंनो बोरै फोरमायनो आं नै माथो बेवहायनो दङ न'आव थांलायनो दरखार गैला दिनै आं नोंखौ मिन्थिनानैसो गारगोनां सानसै नोंबो आंनि हौवा नार्जि बुदांखौ मोजां मोनो ना मोना नार्जि बुदा मानि थाखाय नोंखौ हर माने गोब्रामलायोहाय नोंनि मुंखौ खारिलायो मा जादु लगायदों एसे मिथिथारनि आं दिनै हाबां नोंसो मा सोरखौबा फैगोन साननानै नेना दंमोन नामा नङाहाय माबाहाय बे माइखौ मोसौफोरा जाफैयो नालाय बेखौनो नेनानै दङमोन आं गावबुरा मोनहा मोसौखौनो खाथारा हेगारनानै होयो आरो माइखौ जायो नंगौ नामा ओमफ्राय मामोन आं नोंसानावनो थांनो नागिरदोंमोन नोंखौ लामायाव लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय माबाफोर खामानि दङमोन नामा नोंखौनो दिनै मोजाङै मिथिनो फैदों आंखौलाय मा मिथिनोहाय हाबां सिख्ला समनिफ्रायनो मिथिखायो माथो नोंलाय आंखौ माबायदि बेनोथ' सिख्ला समाव जेसेबां मिथिदोंमोन दा एसेबां मिथिला खोमा आं नोंखौ बेनिखायनो नोंखौ खबर लानो फैदों आं मा खबर माब्रै दं माब्रै थानो आरो हाबां लारिनि अपारेसनावनो गोबां फैसा थांबाय अमा राजानिफ्राय गोबां फैसा लाबाय दाथ' अमा राजानि हावलादखौ सुफुंनो हानाय जोंनाव एसेबांबो फैसा गैया बेनिखायनो बे हाखौनो फाननो होननानै सन्थलाजों आंजों थिरांखाबाय मा हा फाननो नागिरदों नोंसाथ' माइ गायो ओमफ्राय माखौ जागोन नोंसोरलाय उनावलाय माथो खालामनो हाबां जिउआ माखौ लिरनानै हरदों बेखौनो फालिलांबाय थानोसै जाखिनि दङ बेखौनो मावनानै थानोसै मा मावगोन नोंलाय माबाफोर हाजिराफोर मोनोबा मावनोसै आरो सन्थलायालाय दखान खामजानायनिफ्रायनो जि दखानानो बारा सलिला जाखिनि एसे मोनो बेजोंनो सलिनो आन्था थोयो आरो अब्लाबो सन्थलानि खामानिखौलाय बेसेबांथो नायनो आंबो माबा मोनसे खालामनोसै नंदों आच्छा बिदिसो जानानै दङ होमबा औ हाखौलाय सोरनोथो फाननो नागिरदों बेलाय सामब्राम देवानिया बेखौ मानसि नायनो खोन्थादों आं बे सामब्राम देवानि खोथाखौनो मानियो दुनियानि फालथुसो बियो हा दालालसो मोजां हा दालाल नङा बियो बेनिखायनो बिनि खोथायाव दागबोखा आयु होमबालाय मा खालामबावनांगौ दे आं मोनसे लामा नागिरगोन दे हाफां नार्जि बुदाङाबो गोबां आंखौ सहाय होबाय नोंबो होबाय बे बाराव सहायनांला नामा गावनि लामाखौ गावबा गावबो नागिरना लानाया मोजां आरो बेसेबांथो मालायनि सायाव सोनारनो थै बे नोंनि हा फाननायखौसो हेफाजाब होफागोन दा आंलाय आरो नों मानि इसिबां दुखु जाबाय थायो मानसियालाय बांद्राय दुखु थाबाय थाना मिथिबाय दुखुआव थाबा बांद्राय दुखुसो जायो हाफां आंहा नोंबायदि सहायनो हानाय गोहो गैयाहाय गैया जाबाय नोंसो आंनिख्रुइ बांसिन सहायनो हायो आंसो बांद्राय सहायनो हाया एसे एसेयाव खें जायो नंगौ हाबां आं सहायनो हानायालाय हायो नाथाय बेफोरबायदि सहायना थाबाय थायोब्ला मालाबाबो जौगानो हायाहाय आं दा नुबाय सन्थला जौ फाग्लाखौ आं दासिमबो मोजां लामायाव लाबोनो हायाखै जौ लोंनानै मा मोजां मा गाज्रि बांद्रायखौनो हमस'नो हाया आं हारसिङैलाय बेसेबां नायथिंनो दे बेबो बिराद जारलाहाय बेनिखायनो नार्जि बुदाङा मालाबा आंखौ सहाय होयो
नंगौ नामा? औ नों नार्जि बुदांखौ गाज्रि मोननाङा दे नार्जि बुदाङा नोंखौ गोसो थोयो माथो बुंबावनो नार्जि बुदांखौलाय बांद्राय हेफाजाब होग्रा मालाबा गालिना गोलैगोन बियो बिदिनो नों बांद्राय सानबाय थानांला आं माबा मोनसे खालामगोन मोजां मानसि नायनानै नोंनि हाखौ फाननायाव हेफाजाब होगोन आं बाय आं थांनोसै दे रायनो फैनाया रायनोनो हायासै आं बिनि अन्थावथाव मोखांखौ नुनानै बिनिखायनो नार्जि बुदाङा जि गोसो थोथारो खोमा आरो बेखौ मा खालामबावगोन आं दा बिदाय अमा राजा एबार नोंनि दुखुनि सम सफैबाय नों गुबुनफोरखौ दुखु होयोमोन ना एबार दुखुआ माबायदि नों गावनो सिनायनानै लादो आं दिनैनिफ्राय बे न'खरनिफ्राय फैबाय बाय हा बे थङालियालाय थफ्ला थफ्लि लानानैलाय बहा थांलायखो जायखि जेरावखि थाङा आंहालाय सोर ओइ खोनाबायना हांग्रिमोनदि मा जालायखो मा हिनजावा थफ्ला थफ्लि लानानै बहाबा थांबाय बादो बेफोरखौ मोनसे खोथा खोनासंग्रो नों खोनासं आं नोंनि खोथा रब्रा खोनासं आं बेलेगनि खोथा बुङाब्रा आं दाउखा बेथानि खोथासो बुंनो नागिरदों मा जालायखो दाउखा आबायालाय दाउखा बेथानि आखलफोरखौ बारा थिग नुवाखै आं मा जालायखो माने दाउखा बेथायाना दखना गानलायनानै लिपस्टिक फुनलायनानै रिल्स बानायग्रासो जाबायलै हा नोंहालाय मायावथो नुलायखो दासो नुदों दिनैसो नुदों मानसिया माबा लेडिस गस्ला दखना देलायनानैसो मोजां मोनोनो मा खालामबावनांगौ जाखोब्रा बिदि गथ'खौ नंगौखौ बुंदोंना नङाखौ बुंदोंहाय आं गावनि मेगनावनो नुदोंब्रा एमाव राजानाव सोंलाय नों एमाव राजानाव हनै हनैनो मानसिया बेवहायनो दं ओइ एमाव बेथा नों मानो खोन्थालाय दाउखा बेथाया मा गुल खिलायदों आं बेदागालिखौ गुमैनालै दाउखा राजाखौ बेसो समायसोयो ओइ साला बुरबक दाउखा बेथानि खोथासो बुंनो नागिरदों आच्छा दाउखा राजायाना फैसा 100 थाखा मोनैनि बिराद दिगदार खालामबायना आंखौ हरलाय फैसा 100 थाखा आं दाउखा राजानो होनानै सिरि थाथ'नोसै बिदि नङालै बेथा र' बेदर सावग्रा गुजिया बेखौ लानानै थुफ्लंथारनोसै आं नोंनि खोमाखौ आच्छा खोनासं बे दाउखा बेथाया हिनजाव साइज जानो नागिरदों बेखौ नोंसा आइया फोथायाखै नंगौ नामा आलाय हिनजाव साइज थानानै मोजां मोननायखौलाय आलाय मा खालामनांगौ जाखो आंखौ गेजेराव दालाबो नुबाय माबायदि फिसा खांखो जों सानैया सासेया दानिफ्रायनो हौवा गोसो थोग्रा एमाव बेथानि खोथाखौथ' नों मिथिखायो आरो दाउखा राजाया मा हिनजाव साइज जाखोब्रा आं फाग्ला जाबायलै आं फाग्ला जाबायलै आंखौ हमथादो सोरबा आंखौ हमथादो माबायदि फिसा बानायखो आङो गोदान फिसा बानायनांसिगोनलै बेसोर माथो मोजां नङा ओइ हांग्रिमोनदि गोदान फिसा बानायनोसै दे हाय फाग्ला आदा नों मानो जोंहा न'आव फैबाय थायो आइ आंखौ रायो होननायखौ खोनायाखै नामा नोंनि आइखौनो गियो नामा प्यार किया तो डरना क्या मिथिया नामा नों प्लिज नों बेनिफ्राय थां आइया मोनफैसिगोन नङाबा आंखौ जोबोद बुगोन आइया आं बेखौ मिथिया नों आंनि आं नोंनि जेब्लाबो थैस' थांस'नि नोङो ना अलदर बोराया आंनि फिसाजोखौ लाइन मारिग्राया आच्छा फावगालि बिमाया नोंनो होमबा मा एसे समायना आंनि फिसाजोखौ मोजां मोनग्राना नों थिग टाइमावनो नोंखौ लोगो मोनफैबाय दिनैबा हले नोंखौ आं खांख्राइ बाथोन देना सरगोन आं र' खोनासं इसेबां समायना मानसिया बांद्राय रागा जोंनो नाङा बांद्राय रागा जोंबा समायना महरा समायना जानानै थाया बिमाया इसेबां समायना होननानै मिथिनाय मोनब्ला आं फिसाजोखौ मालाबाबो गोसो थोनाय नङामोन बेलाय माथो आंनि आइखौसो लाइन मारिबावबाय मा होनदों नों आंखौ नोंखौ जोबोद समायना होननानै बुंदों थारैनो नों जोबोद समायना आं जोबोद समायना ना आफांनि जेलाव जाहाबनानै लाफैदों नों बेनिबा हले नोंनि बिमा बिफानि हाबाखौ नुहोथारगोन आं